गेटाव दं गेटाव देखो आं अबस्थायानो गैखाला नालाय खानायजों मानसिजों नङा इसोरो सुनिला फैबाय नों आं बुंदोंमोन आंखौ गैदा नुबाय बोरै गाखोदों देखो इसका हाल, सभी का हाल बुरा हाल हो गया।
बाबा के जैसा बाल भी। क्या करूँ, सभी का हाल बेहाल है, मतलब कहना ही मुश्किल हो रहा है, सांस लेना भी मुश्किल है। Zombie. Zombie? Oh, jangan nang. Dia ayu juga sini kabe. दैमायाव नै दैमायाव दुगैलांसै आरोना इजा सेस नङाबा बेखौ मोसाना दंखलनि मटराबो एसे गाज्रि जानानै दङ एसे बेयाव एसे माइनावानो हाबदों माइनाव हाबनानै गाज्रि जाबायबा दाखालि माबा उखुन्दै जोंब्लावलायदों बे दुगैलांसै र' साफा खालामलांसै उनाव दिनै दा दुगैनोसै दुगैदोब्रा आं बासिनोसै बाला खोमायाव दै हाबदों आंना खोमायाव दै हाबदों आंनिखौ सुगोना होबाय दायो लोगोफोरनि न'आव थांबाय थानोसै दिनैनि भिडिअआ बेसांनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर माने आङो नाइटनि हलिनि खोमसिनिखौ गाबोन लागोन आं दिनै थाङा नालाय दिनै थांनो हानाय नंला बिराद मेंखाबाय थाबायनो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव दोलाबाय आरो बेयावबो दोलाबाय दोलाजोब्बाय बेयावबो दोलाबाय नै दोलाजोब्बाय नैहाय नै खस्थ' सालायबाय दोलानो आरो बेयावबो आरो इयावबो नै नालाय बाय बाय लोगो केमेरा नायलाय दोलानायखौ दे बन्द' खालामदो केमेरामेन